Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टु माय चेनेल। ओमफ्राय नै लोगोफोर दिनै आङो दा दंफैयो डमिन'सआव आरोना जोङो माने पिज्जा अर्डार खालामनो नागिरदों। नै बियो जाहैबाय बार्थडे बय आरोना दिनै बेनिनो बार्थडे 25 जानुवारि। ओमफ्राय जोङो दा माने ओरैनो बिदिथ' जेबो प्लेनिं गैयामोन नालाय ओमफ्राय ओरैनो नै मोनाबिलियावसो हठात प्लेनिं जाब्रबनाय आरो माने केक लांनो फैदों जोङो। ओमफ्राय नै दा पिज्जा अर्डार खालामनानै दं आरो पिज्जा लानानै थांगोन ओमफ्राय केकखौ लायनोसै आरोना जोङो बेनि उनाव। होमबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ। लाबाय नै जा पिज्जाखौ। I know only English. माया बै मिथिं लायनोसै फैदो नों माबा लाखागोनबा केक लायखागोनबा। नै जोङो दा केक दखानाव सफैबायबो आरोना ओमफ्राय नायनोसै र' हनै बासिगासिनो बार्थडे बया माबायदिखौ लानो जादों। जोङो नै बिदिखौ लानो थिनदों ओमफ्राय गावहा नैबे लाब लाब गोनांखौ लानो नागिरो आरोना। ओमफ्राय जों होनदों आरो बयसफ्रा मानो बिदि फ्लावार गोनांखौ लानांगौ बिदिखौनो ला होननानै। दा गाव माखौ पसन्द खालामो। नोंनि नामखौ लिरदो। नालागे सोमाखौ Arkadaşlar parti popor şunu spray. बार्थडे बया केक खानो नागिरदों। Parti boy. Hadi şişmalı. माथो सुजा आथिङाव मुलि फुनदोंमोन फैगौदां। माथो हाहां हाग्रोनो नागिरथारो। Sabır nahi ho raha hai. Pizza. 12 years बोरायबाय। बोरायाखै। बोरायबाय। गस्लाया आपसो फसायो केकखौ। स्पाइडारमेनसो लायो डरेमनसो लायो बोरै हानांगौ प्रेयार खालायनो होनलाय खालायगोरदो। ओरै थादो ओरै फिदिंदो ओरैथिं फिदिंदो होनदां। हरै थादो नोंसा दे आर'ज खालामदो गंफा आर'ज खालायदो दे आर'ज खालायदो। केन्डेल लगायनांसिगोन ना नोंसोरथ' आर'ज खालायगोन नो। जोंनि सोरगाव थानाय गस्ला गोथां इसोराव बिसोरनि हेफाजाब जेबो नाय प्रभु जिसु आफा Mana kipi. Biju. Numai kipi le. Numai iku le. Mula. Numai. हिन्जावफोरनि बेखौ हौवाफोरनि जाबायब्रा बिदि खालाम दारि गोनांखाय। Itu kele kip. Happy birthday to you. Happy birthday to you.
पिज्जा पार्टी मा बार'सो जालाय खोमाखौ जालायगोन बिमानो दौहरदो मोनजायोना मोनजाया बिफाया मोनजायोना मोनजाया मोनजादो Happy birthday गोथाव जागोन मा राननो दे होमबालाय खोमा दंबावो बे चक्लेटसो माथो चक्लेटसो बेखौ जाहैनो हायो आइ दौदोब्रा बाबा Happy birthday to you नै जाख'नो हाला केक जाबाय नै जा केक जिउआव जाथारथोंसै लेखा गोरों जाथारथों खुलुमदो बिमाखौबो खुलुमदो बिफाखौबो खुलुमदो खुलुमहैदो केक बायग्रा नै पिज्जाया बे जाहैबाय अनियन पिज्जा ओमफ्राय मोनसे दंबावो आरोना मोननै लानानै फैदों जोङो मोनसेया जाहैबाय पनिर अनियन एन्ड केपसिकाम पिज्जा नै गोथाव नुदों जानाय नायनोसै र' माबायदि मोनो गोथाव माबायदि लाइ फिसा जानो दरासा दे दं नै आंहा जानो नागिरदों नों जानाय दोनहर दे जों फिसा फिसाल' जानायगोन ना गोथाव नुवानदां माथो गाबोथारा सिसफ्रा गोथाव नुवानदां No. Happy birthday to you. Celebration chocolate. मेथाइयानो मोनखाबाय आरो मेथाइ बायबावोहाय मोनबा सय नालाय जानाया बे रावखौ नेनाय माय सामब्रामखौ होना मेख्ला जाजोब्बाय लासैसो माथो देराखै आरो सेंग्रा देरनो माबायाबो सिंग्रायाबो होखादो बासायबावबो नांबावगौ आरो गावनो मानि सिंग्रायाबो होखाबावदो बासाय मोनसे होदो औ एसे बारा होआबा दे हरसै दे समान हो पनिरा गुलिजोब्बायना मा खालामदोंमोन नोङो बेखौ ओरैबो बोखादोल' ए हाखाजोब्बाय गासिबो मिथियाखैमोन चक्लेट होनना मिथियाखै जायो मिथिदों खालि गावहासो खारबोगोरदों बाव आरोबाव केक आरोबाव ओइ लाजायो ना बे लायो हनै बाव जाफैजोबदो अराव नै ला पनिरखौ सोलायबावो आरो इ जाम्बा हा फोनांजोबबाय हर जाना माबो जानोसां नोंना दंखायोना
맛있지. 보내주등문 의아네. Ê, tao mình đấu ra nên mà muốn xin cái sao 한번 다우 자이 발레 지금 나라 캔슬라 가보냐. Ôi mà ôn bị tụi săn này. 생각 멤버 지금 나라 캔슬라 가보냐. 그 성공 만들잖아. Mela time Không phải tao nó khác sai cái. 만은 수마가 세달 됐어. Ừ. Biết đầu thi này này chứ. Tao nói thi này chứ. 소라 걸 사이나. Đấy, thao bằng chính gì? Xin lỗi. 하면 지금 나래. Làm cái gì? Thằng này nó vậy. Là cái phố xí gà không được mà ra được, xin mong nó. 까지 새로 나가면 무슨 소리야? À, thế nên bài khi cùng